अफिसाथ' बेनोमोनदां माथो बबे मोनसे रुमाव जिरायो दालाय बेलाय दाउखा नङा होमबा जोंनि अफिसावलाय मानो फैदों बेलाय दिनैलाय ओइ दाउखा ओइ लायथो बिथिंसो नोङो आंहारो नोंखौनो नागिरगासिनो आंखौ नागिरनो मानो आंखौ दिनै अफिसावनो होसोना फैलायबाय माथो नोङो न'आवनोथ' लोगो हमनो हायोमोन ना मैया थांदोंमोनथ' आङो गावहा गैयामोननो ओमफ्राय आं माखासे खोथाखौ जोमैनि सिगाङाव रायथिबोदोंमोन जोमैया नोंनो माबाफोर खोन्थाबायनाय ओहो दाउखा बिदि जेबो खोन्थायाखै मा खोथामोन माबाहाय सोरांसै आंहा न'खराव बिराद दावराव दावसि जानानै दंथारो आं न'खराव थानोनो गोजोनला बेनिखायनो आं बेदेसावसो खामानि मावनो थांनो होननानै ओंखारबायमोन नोंबो सानसेखालि बुंनायमोन ना बेदेसाव सोरबा थांबा थागोन आंबो थांफागोन होननाया बेनिखायनो नोंखौ खबर लानोसो नागिरदोंमोन आं नों थांगोन ना थाङा बुंनायाथ' बुंदोंमोन आं बेदेसाव थांनो होननानै ओमफ्राय दालाय मा सानखो थांगोन ना थाङा थुना थांनोसै दाउखा गोदो अफिसनि खामानि मोनैयावसो आङो खामानि गैयैयाव बेदेसाव थांनो नागिरदोंमोन दाथ' जेनेबा आंहा नै सोलिनो आन्थाब्लाबो आफाया अफिसावनो सोनानै होबायना आं दा अफिसावनो खामानि मावगासिनो बिदिब्ला थांला ना ओहो दाउखा आं थांथ'ला दा हनै फिसाजोआबो देरबोगासिनो बुजिबोबाय आरो नोंनोथ' मिथिखायोना आंनि हौवानि केरेक्टाराबोथ' एसे लुजखा मिथियो मिथिनायालाय आं जुदि बेखौ न'आव गारनानै बेदेसाव थाङोब्ला बियो मानसि महरैनो थानाय नङा आरो बेराफारसे साननो गोनाङाथ' बिहाव बिखुनजो गोनां हौवा गोनां गथ' गथाय गोनां मानसिया जुदि बेदेसाव थाङोब्ला मानसिफ्राथ' बेखौ मोजां राव माब्लाबाबो बुंनाय नंखाया दाउखा नोंबो थांनो नाङाहाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनि न'खरनि मानसिफोरजोंनो मिलायनानै जानानै था बेदेसाव थाङोब्ला आरो मा समाव मा जायो बोथोरफ्राबो बेनो थांस' हाया फैस' हाया आरो दाथ' नों सिख्ला नंलाना सासे हौवा गोनां हिनजाव थांनांहाय दाउखा माथो उपाय दंबावो हारसिंलाय आजिखालि माथो ट्रेनफोरावबो हारसिं मानसि हिनजाव नुब्लाथाय बिराद अयथासार खालामोसैनो औ नंगौ दाउखा बेनिखायनो नोंबो थांनोनो नांला दे बिदिब्लालाय थौदो आंहाबो सुट्टि जाखाबाय थांनोसै ज'नो दाउखा नोंहा हौवानि हिर'आ माथो नोंखौ नेनानै दङ बोरो हिनजाव गैयाबा थानो हायै मानसियासो हिनजावखौ बिराद रायनो रोङो दाउसा मावरिया बायदि माखौथो खावथं जिरायना थाबाय थाखो मोजांसो बुंबावदों नोङो साला हुवाया एसे बुंब्ला एसे रायब्ला खालि खारनो मोजां नङा दे बिदि सर'फोरा रायबा रायनानै खारनायखौसो नुदों मा खारनोल' नै बेसेबांबा गोजानाव थांबावसिगोनसो आं नै गोमथा माथो जालायबाय थायो नोंस्रालाय हौवा हिनजाव गथ' गथाय गैयियावनो दानैसां बिदि नांलायनाय जाब्ला मा जानांगौ नोंसिनि संसारालाय माबालि सोरांस्रि दाउखायानो जाद्राया लाजिया आंखौसो बरनाम होनो गावखौनो बुंना लाया मानो आंनो मानसिया जाद्राया होननानै दे दाउखा नोंबो खुगाया एसे सिरि थानो नाजादो सोरांस्रि रोङालै बियो राबो मोथिया बियो हुवाजों माबायदि रायलायनांगौ हुवाखौ माबायदि सनमान होनांगौ रोङा बियो एसे फोरोंना होलाय सोरांस्रि बिनि बेकार खोथाखौ खोनासंबाय थानो नाङा नों मेंनानै फैदों थांदो सानन'आव आंबो थांनोसै दे सानैबो मिलायलायदो आं थांनोसै दे ओइ दाउखा थौदोब्रा न'आव आं नोंखौ जेबो बुंथारला थौ हामालै नों गैयाबा आं थानो हाया मिथिखायो माथो नोङो आं गैयाब्ला थानो हायाब्ला नोंनि नोम्माखौ दबथायना दोना मानो दाउखा थौ दिनैनिफ्राय आं सेस मेनेज खालामजोबसिगोन थौ आरो खोथाया न'आव थानानै सोलायोब्ला दिगदारसो दङ नोङो हाबाब बे न'खराव बिहामजो दंना गैया जाखो बिहामजो थानानैबो जुदि गैयै बायदि गावनो सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै थोरसि लथा सुनांगौ न' फोसाबनांगौ गावनि लोंनाय साखौ जुदि गावनो फुदुंना लोंनांगौब्ला बे बिहामजोखौ मा महरै दोनबाय थादों बे न'आव दानि जुगनि बिहामजोफोर लाजिनायबो दंना गैयाथाय हाबाब मानो बिहामजो जायोफा फुङाव सिखारनानै बिहाव बिखुनजोनो साहा होनो रोङाब्ला मिथियाब्ला मावनो दांनो नङाब्ला मानो बिहामजो जायो साननानैनो मोनला आङो दानि जुगनि बिहामजोफोरा हुवानि न'आव 9टा 8टासिम उन्दुनोसो बिहामजो जाफैयो ना फुङाव बिहाव बिखुनजोनो साहा फुदुंना होनो खामानि मावफैनोसो बिहामजो जाफैयोथाय थांनि र' आङो
फिफारि न' मोनदों बियो सानजौजासे गोसोबायदि उन्दुनो र' गोमथा आं हले दिनै थाबनो सिखारा दै हराव नोंनो मिन्थिखादों दा हर गेजेराव लोमजाखांनानै उन्दुनोनो हायाखै आं हले दिनै 9टा 10टासिम उन्दुखागोन दे ना उन्दु नोंखौलाय सोरथो सिखारनो होदों गासै खामानिखौ आं मावजोबगोन ना आरो आयानो दंखायो माथो आइ गाव एसे मावनांबानो बेसेबां बुखियो आरो नों आंखौ बुखि होबानो गोसो नामा नोंनो माव दे होमबालाय आंनो मावहैमारनोसै नों उन्दुबाय थादे आं दा फोसाबफैगोन आं सिखारबाय दे नों उन्दुबाय थादो बाह नोंनि नोम्फानि न' बायदिसो मोनखो ना माखो हो सानजौफा उन्दुनो आयै नों आंखौ फोसाबफैनो हायोना मानो बेबायदि जोमनाय जिखौ बोखारबायनांगौ नोंनि नोम्मा नोम्फाया लाख थाखानि मानसि दे बेयाव 9टा 10टासिम उन्दुफैनो बिहामजो नंगौना नङा नोंलाय बिहामजो मानसिनि खामानिया मा खोन्थाबावनांगौ नोंनि नोम्माया हाबा जायै सिगाङाव नोंनो फोरोंहरखायासै नों आंखौ मा बुङो बुं खोनासंगोन आं नाथाय आं दिनै वार्निं होयो आयै बेबायदि उन्दुफैनायाव जोमनाय जिखौ माब्लाबाबो बिदि बोखारफैनो नाङा लाजिनो गोरों बिहामजोआ बिदि बुंफिननाय नङामोन लाजिनानै गंनानै दुर खारलांसिगौमोन लाजिनाय गैया नोंहा बेफोरबायदिसो बुंफिनलायनो उल्था मानो बुङा जानो जों हौवा हिनजाव उन्दुयो मालाबा जों मा अबस्थायाव थागोन बेफोरखौथ' नोङो सासे बिमा जानानै लाजिनो रोंनांगौ ना मा हारलाब्रा नोंसोरो बेरेफुंजानि बेसे गोजानाव खोनाहैदों लाजिया नामाब्रा नोंसोरो गोमथा नों हिनजावखौ माबायदि आखल फोरोंखो हो सोरबा बिहामजो मानसिया 9टा 10टासिम उन्दुयो नामा नों एसेबो बुंनो हाला नामा नोंनि हिनजावखौ हो मानो एसेबां हिनजावनि दख'नासेयाव थाग्रा जाखो नोङो आयै नोंबो दा सासे मानसि न'आव मा खामानि दङ संनांगौ खुरनांगौ जानांगौ बेल'सो नोंलाय मानोथो एसेबां हास्लाबा खालामो आयौ हाबा बिदिसो बुंबावबाय नोङो बिदिब्ला नोंनि हिनजाव 9टा 10टासिम उन्दुना थानाया नोंनि थाखाय जेबोआनो नङा हो आं बिमानि बुंनायासो गाज्रि जाबाय मासे गोजौ थिखांनोखौ नङा हिनजावखौ मालाबानो हो हिनजावजों एसेबां बुरखाय जाबाय नोङो जागोन दे गोमथा मानोसो नांलायबाय थानांगौ बिमाजों दा गामिनि मानसिफोरा गासिबो बुंगोन हिनजावानो गाज्रि हिनजावनि थाखायनो बिसा बिमा फिसा नांलायबाय थानाय जायो होननानै आंखौसो बुंगोन आंलाय माथो जादों जेबो जायाखैना आङो आं हायोथ' मावनो आं मावगोन नाङा दाखा नों हराव लोमजादोंना हराव उन्दुनो हायाखै उन्दुना था आं मावगोन खोनासं बाबा बेबायदि आखलब्ला आंनि न'आव सोलिनाय नङा दै आं बेफोरबायदिखौ एसेबो मोजां मोना बेनिखायनो गोदोनो बुंखादोंमोन आङो गोसोम मानसिनि आखला गाज्रि जायो बेनिखायनो गोसोम मानसिखौ न'आव सोनोनो नाङा होननानै नोंखौ बुंखादोंमोन आं अख्राना नोङो गोसोम खैला बायदि हिनजावखौनो न' सिङाव सोफैनानै दा हनै महराबो गैया आखलाबो गैया मावनाय दांनायबो गैया थिग दङ नै दा नों खालामनोसैबा आंनि बे गोसोम महरखौ नोंसोर नुबा नोंसोर उदैयाव ओंखाम खहाबाना नायनि आंबो सानना लायोमोन गुफुर मानसिनि आखला गोजोन जायो होननानै हनै आंनिख्रुइबो लेथ्रासिनसो थांनोसै आं बायदि गोसोम मानसिया बे न'खराव समायाना थांनोसै आं दावखा बिराद मोजां मोनो नाय नोङो सानफ्रोमबो बिहामजोनि बे महरखौ लानानै दुसिबाय थानो नोंहा मानो इसेबां नांजाबाय थायो आं हुआ बिनि गोसो महरखौ लानानै आंनो दिनैसिम जेबो बुंफेराखै नोंलाय मानो इसेबां नांजाबाय थायो